थिएटारा मानसियाव थिएटार लाखिया रावबो नायग्रा मोननाय नङा। नाम्बार 3 एनुवेल एग्जाम मेट्रिक एग्जामाव थिएटारा स्टप जाना थानो गोनां जायो। अब्लाना बे खहाखौ बहा मोनगोन बिसोरो? थिएटारखौ बोरै लाखिगोन? आं बेखौ बहाय मख'नो बावलांदोंमोन। नांगौ बेखौ आं बहायनो फोजोबनोसैबो। बादायनाय मुगायाव गसंथानो मोनसे हारिया गोबां आयदायाव जेरै रांखान्थि, राजखान्थि, सोलोंथाइ, आबाद, फालांगि, आसारखान्थि आरो हारिमु बिथिङाव दावगासार जानांगोन। बेनिखायनो मोनफ्रोमबो बिथिङाव जों नोजोर आरो गोसो होनांगोन। सोरां मन्जु थिएटारनि देग्लायनि गांब्रै नायजाबनि मादाव गांसेया जादोंमोन जोबथा दावबायारि। थिएटारा जे जोबथा लामायाव फैबाय बेखौ फोरमायफैदों आरो गोबां पेन्डेलाव रायजोनि गेजेराव बिगोमाया बेनो जोबथा बोसोर होननानै फोसावबोदों जोबथानायाव जोबथा दावबायारि थिएटारा मोगथां जायालाबासिनो नायजाब जाना थाथों मिजिं थिबाय। ओमफ्राय नोंथांमोना मिथिगौ दुखास्रि 3 बांगालि उदखार 4 सोफियानि गोहो 5 राजउलांनि लामा 13 अनजिमा गैया 14 सानदोंमोन मा 15 जानांगौ मा 16 गोनांनि उदखार 17 जयमाला 18 जोंनो सोरांनांगौ 19 गोसोनि मिजिं 20 थैनि सोलायथै 21 सोरांनि थाखाय दाखु सोरनि थाखाय दाखु 22 आंगानो सुथुर 23 गोरबोनि अर 24 पुष्पा देवी 25 बुहुमा रांनि गलाम 26 सोरमोन 27 जोंखौ जोंखांफिनबाय 28 हांगामानि लामायाव 29 मन्जुरानि 30 जारा फाग्ला 31 जावलिया देवान 32 बर' बिमानि बिखायाव गोजा थै 33 अनसुला मोदाय 34 मुलुगा मोनसे फैसालि 35 हादान 36 अमृतनि गेजेराव बिस 37 निरुपमानि जिउ जारिमिन 38 हादोरा मोनसे दावहाथिलि 39 उदांस्रिनि मुङाव गोजा थै 40 नखरसेनि जिउ जारिमिन 41 महरानो गावनि सुथुर 42 सिन्दुरानो जुलिनि सिनायथि 43 बे हादोरा सोरनि 44 रं नाम्बार 45 नों आंनि आं नोंनि 46 जाम्बा मानसि 47 फैमाल 48 बेवाइफोर 49 जारुवाला 50 खांखिनि बिहामजो 51 सानस्रिया मोनसे सिमां 52 मोनाबिलिनि अलंबार 53 बिमा 54 बेउला 55 बिबारानो मोनसे जारिमिन 59 सोलोंथाइनि गोहो 60 आरतिनि मोदै 61 हाग्रामानि बिबार 62 फामे बिबार 63 बोराय पुलिस 64 रांखान्थिना राजखान्थि 65 मोननै हारिजों गोरोबथा 66 मोनथाय 67 मांखरसालिनि आयेमा नाङा 71 हादाम सासे बिसा साथाम फिसाय 74 खेथेर 70 बिथाङा होनाया बेखिनिखौल' होनो हादों बाखि नायजाबफोरखौ बिथाङा मोनाखै होनना बुङो। दा रायजोफोरनि आं मोनसे निमाहानि आर'जा नैबेनो नोंथांमोना दिनै जिखिनि बहाय लुबैदोंमोन आं बेखौ होनो हायाखै खारन आंनो बिराद खम समय मोनदों आङो आरो नेहाथारि लोगो लाफाबोदों दिल्लीयाव थांनो आंनो मा खामानि होखो बेखौनो आं हागोन हाला सिन्था खालामबाय गतिके आङो जास्ट मोनसे टकेन बायदियै लाना थांनोसै दरकार जायोबा बेखौ फाहामदेरनो हायो फाहामनांगौबा फाहामसिगोन आं टकेन हिसाबै थांग्रोनोसै आं खायसे बाथ्रा सोलोंनोबो दं फिन बेखिनिखौनो फोरमायनानै नोंथांमोननिफ्राय आं बिदाय होबाय। सोरां मन्जु थिएटारनि 50 बोसोर आरो बिनि बिहोमा बे आयदाखौ लानानै जाय सावरायबिदांखौ गथायबाय थानाय फंबाय सुबुं बिथांमोना बिनि सायाव आं हाउसनो दान्दिसे बे सेमिनारनि बा बबेबा जथुमनि जि मडेल बिखा बे सावरायबिदांखौ जोङो दिनै सोदांनानै बेफोर बिजाब महर होगोन आरो बिजाबा फैगौ 17 मार्च खालिनो नुजागोन।
दा आङो सानैनि सावरायबिधानफोरनि सावरायबिधानखौ लानानैनो सावरायनो हाउसआव हरदोंनि अबयसे बेवहाय नोंथांमोना स्पेसिफिक माने माबाखौल' लाबो पइन्टखौल' लाबो टु दि पइन्ट आलादा बाथ्रा लाबोनो नाङा सावरायनायाव जितु बिनि सायाव सावरायो दा सानैनियाव जेनोखि नोंथांमोना कुइसन रेज खालामगोन बे कुइसनफ्रा जाहाथे सोरनि बेखौबो जाहाथे बुंलांनाय जायो बिनोद ब्रह्म बिथाङा गावनि पार्टखौ एन्सार होगोन आरो गौरब ब्रह्म बिथाङा गावनि पार्टखौ रिप्लाइखौ होगोन आरो सोदांनांगौबा सोदांलायगोन हाउसआ जोंनि हाउसआ सोदांगोन दा बेखायनो आङो बयखौबो खावलायगोन जे सोरनि सावरायबिधाननि सायाव नोंथांमोना सावरायगोन आं हगारबाय